दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ जों मान होनानै मोनफ्रोमबो जोंनि हाबाफारियाव जोङो जोंनि जायखिजाया हाबाफारि जानायनि सिगाङावनो जोङो फिरफिलाखौ दैखांनांगौ। आंनि साननाय बायदिब्ला बेया जोंहा खावसे खामानियानो बारलांबाय। जोङो आफाद जागायनायनिफ्रायनो फिरफिलाखौ मान होनायनि उननिफ्रायसो मोनफ्रोमबो हाबाफारिया जानांगौमोन आंनि साननाय बायदिब्ला। थेवबो दा हक जों सम आरो सुबिदाखौ नायनानै दिनै जोङो गौथुमनि गोथार फिरफिलाखौ जों बिरहोबाय। बे समाव जों बयबो मिथिगौ जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाया मोनबा गाबनि। बे मोनबा गाब गोनां बे गोथार फिरफिलाया मोनफ्रोमबो गाबा आबुं ओंथि गोनां। जोंनि आर'जआव बुंलांदों गोहो उदां गोथार अननाय खौसेया। दा बेयाव मोनबा गाबनि बे मोनफ्रोमबो गाबा मोनसे मोनसे ओंथि फोरमायदों। बे ओंथिखौ नोंथांमोना गासैबो मोनथिखायो। गतिके आं बेनि गुवार बाथ्रा बुंनो सानाखै गाबनि सायाव। जायखिजाया जोंनि बे गोथार फिरफिलाया बे मोनबा गाबनि गोथार फिरफिला। बे गोथार फिरफिलानि गुफुर गाबनि गेजेराव समायना रमायना जोंनि बाथौ बुमिनखौ होनाय दं। बे जाबाय जोंनि दर्शन। जाय फिरफिलाखौ नायोब्ला बे गुफुर गाबनि गेजेराव थानाय बुमिनखौ नायोब्लानो बे फिरफिलानि बबे धोरोमनि फिरफिला, बे फिरफिलानि गेजेरजों बबेखौ बुजायनो थांदों जोङो बयबो मोनथिगौ। बे दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ सिबिनायनि धोरोमनि फिरफिला होननानै जों बेवहाय थानाय गुफुरनि गेजेराव थानाय 19 जरा खुन्थिया थुनानै जराबा खामि हेबनाय आरो गोथार सिजौनि नेरसोना बेवहाय दं। आरो बेखौ नुब्लानो जों सिनायखायो बे फिरफिलाया निश्चय बाथौनि फिरफिला। गतिके जोङो बे बाथौनि फिरफिलानि सिङाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जिमानखिनि मावनो गोनां खामानिफोर दङ बे फिरफिलानि सिङाव गसंनानैनो जोङो समाय लादों। जों दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ धोरोमनि गोथार खामानि मावनो थाखाय जोङो आवगायदों। दा बे फिरफिलाखौ मान होनानै जोङो जोंनि मोनफ्रोम हाबाफारिफोरखौ जों मावलायदों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद जोनोम जानाया बारा गोबाव जायाखै। 2008 सनाव आबुङै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा दाजादों। दा बिनि आगोलाव गुबुन गुबुन जिल्लायाव हयथ' लाइमोन आफादा गोबां सिगांनो दाजादों। जों मिरु हिसाबै 2008आव जोंनि लाइमोन आफादा आबुं बेबायदि हाबाफारिफोरखौ लाबोनो हादों। दिनै फैयै फैयै जों बोसोरफ्रोमबो मोनसे मोनसे सेमिनार खुङो। बेयो फैयै फैयै 10थि खेबल' जादों। दा बेखायनो जों बारा गोजाम नङा मिरु हिसाबै, नाथाय जिल्लाफोरा जोंनिख्रुइ गोबां गोजाम लाइमोन आफाद दङ। जेरै उदालगुरि जिल्ला होनोबा देग्लाय 31थि बिथांमोना खुंगोन। दा बेबायदि गोबां दङ लाइमोन आफादफोरा। जानो हक लाइमोन आफादनि खामानियानो जाबाय जों गुबै आफादजों समब्रा समब्रि दुलाराय बाथौ गौथुमनि धोरोमनि गोथार खामानि मावनो जोंनि लाइमोनफोरनो धोरोमारि चेतना, धोरोमारि गियान, लोगोसे सोलोंथाइ आरो गावनि थांना थानाय राहा लामाफोरखौ आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव संग्रिनानै जोंनि लाइमोन जोलैनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हयथ' जों लाइमोन आफादा जोनोम जादों। जोङो
मोनथिगौ जे जोंनि धोरोमा गोबां पुरुना धोरोम आरो बे धोरोमा गोलैसोनानै थानायनि गुबै जाहोना गुबै दायनिगिरिया रावबो नङा। बे दायनिगिरिया जों साफ्रोमबो सुबुङानो। जोंना बर' सुबुङा माने जोंनि धोरोमखौ माबोरै सिबिनांगौ, बोरै लांनांगौ, बे धोरोमनि प्रति जोंहा श्रद्धा भक्ति माबा बोरै थानांगौ जों हयतो गोबां सिगाङाव साननो रोङाखैमोन। 1992 मायथाइनि 16 मेआव दुलाराय बाथौ गौथुम गायसनजेननायनि सिगाङाव हयतो जोंनि सिबिनाय खान्थिया आलाय जादोंमोन। नाथाय जों मिथिगौ बे जातिया, बर' जातिया बे बुहुमा जेब्ला सृष्टि जादोंमोन बै समावनो जोनोम जादोंमोन। आरो बाथौ धोरोमाबो बेसेबांबा हाजार बोसोरनि गोजाम धोरोम। नाथाय एथ' गोजाम धोरोमा दिनै गुबुन गुबुन जौगा धोरोमनि माने फारलायाव माने तुलनायाव मा जादों जों गोबां उनफिननानै थादों। दिनैनि तारिखाव दुलाराय बाथौ गौथुमनि जायफोर बिबानगिरि मावसुमा बिथांमोन आन्चलिकनि, गामिनि, डिस्ट्रिक्टनि गासैबो मोनसे धोरोमारि मायाव संग्रामाव जों दङ। माने जोङो सरकारनि खाथियाव बिख'बाय थादों जोंनि धोरोमखौ मा खालामनो स्वीकृति होनो थाखाय। दा बिनि दायनिगिरिखौ जों जुदि बहुद सिगाङावनो जोंनि लाइमोन इयुन जोलै शिक्षा दीक्षा गोनां मानसिफोरा जुदि साननायमोनब्ला जे बाथौआ गुदि धोरोम बर'नि आरो बे धोरोमखौ बिराद मोजां जों खालामनांगौ होननानै गोबां सिगाङावनो साननांगौमोन मावनांगौमोन। दा बे मावनायाव जोंहा गोबां थालांदों, जायनि थाखाय जोङो मै मैया दाख्लै फैनाय धोरोमफोरनि जोबोद उन जानानै दङ। दा सैथोआ अराय सैथोखौ रावबो खोमोरनो हाया। बाथौ धोरोमा सैथो धोरोम, नंगुबै धोरोम, इउनिभार्सेल ट्रुथ, बेवहाय जेबो खोलानाय गैया। मैयानि सावरायगिरि सार बिथाङाबो होनदों बाथौ धोरोमा इउनिभार्सेल। दा बेखायनो जों दिनै बुजिदों, दिनैनि सुबुङा बुजिदों दुलाराय बाथौ गौथुमनि मोनफ्रोम हाबाफारिनि गेजेरजों ससियेल मिडियायाव नुयै जाय खना खनला बुहुमनि खना खना थानाय बर' फिसाफोरा जोंनि धोरोमा बेसो, जों बेखौसो सिबिनांगौ होननानै दिनै गोरों सुबुंफोरा बे धोरोमखौ बोजबना लानो थाखाय आवगायबोदों। आरो बेयो शुभ लक्षण। जोङो बेबायदिनो आवगायलांबाय थानांगोन। सिगां रायजो राजा नोंथांमोन दिनै बे फिरफिलानि सिङाव जों साफ्रोमबो समाय लानांगोन जे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय। दा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो साफ्रोमबो दैदेनगिरि आरो रायजो राजाखौ लानानै बे धोरोमखौ मोनसे आबुं पूर्णांग धोरोम खालामनो थाखाय नाजादों। बेवहाय अकल सोरबा दैदेनगिरियाल' खालामजोबनो हागोन बे नङा, सिबियारिबो जोङो नांगोन। दिनैनि तारिखाव जोङो गोबां लाइमोन सेमिनार खुंबोबाय थादोंब्लाबो उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जों धर्मीय स्पिरिचुवेल नलेज जों होनो हायाखै। जोङो नाजाबाय थादों होनो थाखाय, नाथाय जोंनि सम आरो सुबिदाया गोरोबाखै। दा बेबायदि गोबां खोथा दं। बेखायनो आन्चलिक जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम मोनफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना, मोनफ्रोमबो स्टेटनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि लाइमोन इयुन जोलैखौ धोरोमनि फारसे गियान होनो थाखाय बयबो आवगायबोनांगोन आरो बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोबनायाव बयनिसिमबो दिनैनि बे धोरोम दाथाय होनाय बे हाबाफारियाव आंखौ मदद होनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।